जोंनि बे बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिसिएटिभनिफ्राय जोङो साबायखर बावहरबाय खुलुमबाय। जों दिनै बेवहाय प्रेस मिट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे थांनाय 20 तारिखै एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां डिआर नाब्लाखौ फिन जेलाव सोफिननायखौ जोङो जोंनि बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिसिएटिभनिफ्राय जोङो दुखु फोरमायदों आरो बियो थारैनो जोंनि हारिखौ नासयनाय बा हयथ' अपमान खालामनाय जादों होननानै जोङो बुंनो सानो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना 34 बोसोर सशस्त्र संग्राम खालामनायनि उनाव रायजोनि बर' रायजोनि खावलायनायाव आसाम सरकारनि भारत सरकारनि खावलायनायाव बिथांमोना दिनै गोजोन सावरायनायाव बाहागो लानानै गोबां सम सावरायनायनि उनाव थांनाय 27 फेब्रुआरि मोनसे बर'फोरनि थाखाय थामथि गोरोबथा जानानै थाङो आरो बे गोरोबथानि उनाव दिनै जिहेतु बिथाङाबो सासे बे गोरोबथानि सिगनेटरिसमोन मुंसाइगिरिमोन अब्ला दिनै बिथांखौ फिन इनाय भाबै आरोबाव जेलाव सोफिननायखौ जोङो थारैनो दुखु मोनदों आरो दुलाराय बर' माहारिया बेखौ दुखु मोनदों। बे हिसाबै जोङो बिथांखौ थाबैनो आसाम सरकारा भारत सरकारा आरो लोगोसे हाइकर्टआ जोंनि हाइकर्टआ मोजां मोनसे बेबस्था लानानै थाबैनो दिहुनफिननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। मानो होनना बुङोब्ला बिथां एकर्टनि मुंसाइगिरि रन्जन दैमारि बिथांनि एबसेन्सआव बे एकर्टआ माब्लाबाबो जाफुंनो हाया बे सैथो। दा बेनिखायनो जुदि थारैनो एकर्टखौ मोनफ्रोमबो दफाखौ जुदि जाफुंजानो लुबैयोब्ला बिथांखौ जोंनो नांथारगोन गोनांथार। दा बेनिखायनो जों सरकारखौ गले गले खावलायदों बिथांमोना जुदि गोजोनखौ लुबैयोबा गोजोनखौ थारैनो हास्थायमारदोंबा बिथांखौ थाबैनो मुक्ति होनांगौ आरो फैगौ जों मिथिनायाव फैगौ 25 फेब्रुआरियाव मोनसे सुनानि जागोन आरो बेवहायनो बिथांनि जितु बेल बेखौ रेगुलार खालामनांगौ होननानै जोंनि फारनिफ्राय जों खावलायदों आरो जों आसा थिदों जे बिथाङा थाबैनो बर' हारिनि गेजेराव फैनानै जे जा थामथि एकर्ट बेखौ मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायाव जेन बिथांनि गोख्रों बिबान लानानै खामानि मावनायखौ जोङो मोननो हायो बेखौ जोङो खावलायो। जुदि बिथांखौ 25 तारिखै जुदि थारैनो बेलखौ होआब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो बर' रायजोखौ लानानै बिभिन्न जोंनि दल संगठनखौ लानानै जोङो आन्दलन खालामनायनि खोथाखौ जोङो साननाय जादों। असान्तिखौ जेन लुबैया जिहेतु सान्तिनि थाखाय सान्तिखौ सन्मान होनानै जितु एकर्टखौ खालामनाय जादों बे हिसाबै बिथांमोनाबो सान्तिखौ सन्मान होनांगौ। खुगाजोंल' नङा ओरैनो कागजावल' लिरनायजों जाया प्रेक्टिकेल फिल्डआव बिथांमोना सान्तिखौ जोंनो दिन्थिनांगौ आरो बे सान्तिनि खामानिखौ बिथांमोना मावफुंनो थाखाय थियारि जानांगौ आरो खाबु होनांगौ। जिहेतु बे बिटिआरनि जितु एकर्ट बे एकर्टआव जिहेतु एनडिएफबिनि साफ्रोमबो बिबानगिरिनि केडारफोरनि जायफोरनाव केस दं बेखौ उइद्र' खालामनायनि बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। बे हिसाबै दिनै जों खावलायनो लुबैयो बे एकर्टआव थानाय जि थांखिफोर दं बेखौ जेन बिथांमोना मावफुंनो थाबैनो आरो जोंनि माखासे एनडिएफबिनि केडारा दासिमबो जेलाव दं बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय मुक्ति खालामनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों सरकारखौ जों खावलायो।